हेलौ लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाग्रोबाय। दिनै आं बेसेबांबा गोबावजों ब्लग मोनसे स्टार्ट खालामदों। अन्नानै नोंथांमोना दिनैनि आंनि मिनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे। गुसुंसो ओरैनो जास्ट ओरैनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैनानै आं खालामदों आरो आं माने मोनसे जायगायावसो बेरायनो फैदों। लोगोफोर आं माने माइ गायखांजोब्बाय नालाय जोंहा दाथ' रेस्ट मोनबाय माइ गायखांनानै ओमफ्राय दा दसे बेरायनो होननानै फैबाय आरोना। थ' आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांसै आंजों लोगोसे आंबो नायलांफानोसै आरो मा मा दङ आं फैफेराखैमोन नायलांनि लोगोफोर दे र'। नैबेयाव लाइट होयो दां ना? औ मोनायाव भिडिअ फैबाय जायगाया बिराद मोजां मोनदां एसेब्लाबो गोजोनग्लाय मोनोना बिदि गार्देनफ्राव बेरायलाबायबा मालाय हनै गार्देनाव आराम सोरबा सोरबा फैहांबायानो दौल' गोलैनांसिगौ बियो। बे हैयाङा आलदालै हारसिं हारसिं मावो बुरिया खानाय बियो खोथा मोजां हारसिं मावग्रासो नै दे नोंखौ सोरबा फोरिनारगासिनोथ' बेराय बेयाव जिरायनोसै दसेनो ओरै मोसाय सोरजिगिरि नै खेबना होनोसै